শুনাচোন মই তোমাক বহুত ভাল পাওঁ যা কালি দেৰি নকৰিবা পাৰ্কত যাম বাই বাই Yes, Mama. माबायदि जाखो अनिता नोंनि बार्थडेया? How wonderful, Mama. Oh, Papa, how are you? What is the matter, Mama? बिनिया बिमाया थैसिगोननो Oh, grandmother दा. थैनायफोराव हमथानानै लाखिनो हाया, Papa. सिरि था नोंसोरनि आखला बांद्रायबाय थां सिङाव Okay, Papa. Bye, Mama. ननसेन्सफोर बिमा जोलै फिसा सानफ्रोमबो फिसाजोखौ मालाय हारिनि सेंग्राफोरजों हगारबानो थांनाय समाव आं नुनायमोनब्ला मानो बिदि बुङो बिमा नंबार फिसायाबो फैनो होनना दाबो फैलिया बिफा दिनै गासैबो फैनो हागौ बिमा बेनिखायनो बिसोरो एसे लेट जादों जानांगौ फिसाखौ थैनाय समाव नुलांगोन ना नुलांलिया आं गिनायसो जालायलांबाय फिसा थाबाबो गैयिबायदि जाबाय माथो जोंफोरालाय आयै बुसाय मा सानो नों मुलिया जाग्रोदो बिमा आं मिन्थ'आ थु सिङाव उन्दुनोबा फिसाला फैगोन होनदो फैगोनानोखा मानो बांद्राय सानो बिमा बिब्दिब्ला बिहामजो आरो फिसौआ फैलिया मोजां बुंहराखै बिमा टाउन सहराव देरनायखाय मा बुङो फिसाखौ मानो खाङो बिफा बोराय बुरै जाब्ला मावनो हायै दांनो हायै समाव फिसाजों थाफानोसो खाङो जोंनोथ' फिसाखौ गोरों गोरा खालामना साख्रि लाहोदों खोमा बेयाव फिसानि जेबो दाय गैया फिसायाथ' बेयाव थाना एफा गोजानाव सानफ्रोमबो डिउटि मावहैनो हाया ना नों बिसोरजों थांफानो बिमा थांनाय थानायाथ' उननि बाथ्रा बिमा फिसाफोरा जोंखौ माब्लाबा थांनाय थानायनि सोंहरदों फिसा नों थाङोबा थां बिमा आं हले बे बोराय बैसोआव गामि गारना थांलिया सम समथ' फैबायनो जायोना मागो दमासिफोरखौलाय मानोथो मिथिया बिसोरलाय फैगोन बिमा फैगोन नों थांग्रो दल' मुलि एसे जा अलंबार फिसाया फैबाय जानांगौ बिमा फैबाय बिमा फैबाय अलंबार फिसाया फैबाय हा फैबाय आयै फिसा फै फिसा आयै आलाफा फै फिसा फै जागोन फिसा जागाबाय दागा जिराय फिसा जिराय
फिसाखौ बोसोरसेनि उनाव दिनैसो नुदों खुसिनि मोदैया गखागोन फिसा आयै दाखालिसो हामबाय होनना बुंहरदोंमोन माथो बिनिखायसो आं फैयाखै आफा डक्टरालाय मा बुंखो हामगोन होनना बुंदों फिसा अमा फिसा रब्लांनाय देहा मालाथो हामबावनो आफा मालानिफ्राय जोनोम जाफिनखो बिदिनो जालाय होनलाय फिसा सि आं नोंसोरखौ टाउनाव लांनोसै बे बाराव नाङा फिसा जों थैनोसै समाव बे न'खौ गारनानै आरो जेरावबो थांगोन थैनायखौ दा बुं आफा फिसौ फिसायाबो थैनोसै समाव एसेबो नायनो फैलाङोमोन आयै फिसौजोखौ नोंसोर नायनो गोसोथारबा गाबोननो लाना फैनोसै आं फिसा नोंसोर जेब्ला बिबौ बिबै जागोन अब्लासो बुजिगोन खुलुमबाराखै जुदि माथो औ बाजै हामानोथ' फैथाराखैमोन समफोरानो गोरोबा माथो थां बिहामजो साहा फुदुंनि जागोन आफा बाजै बै जलंगाखौ लांफा जाग्रा मुवा एसे दं जागोन आगै बे बिहामजोआसो जोंखौ थैनि जेबो सोमोन्दो गैयाबाबो गावनि बायदि मदद होफैयो Mama, papa bawa थांदों नोंबैखौ नायनो नोंगै औ ग्रेन्डमादारखौ I see थ' जोंबो आबैखौ नायनो थांनि नोंसोर आंखौ जेरैबायदि अनो आबै आबौमोनाबो पापाखौ बेबायदि अनो नों थिगखौनो बुंदों फिसा साननैसो नोंथाया नोंबैखौ बेयाव लाबोना दोनफैनायाव जों जा सुखुवा सुखुवा खालामबाय फै थांनोसै होनबाय र' बिदिब्ला आं ड्रेस Ozan, non personally, uno, seriously, they like you. Oni, Mama so mama. नायनाय फिसा आलिफ्रा थिखा होदो फिसा हाजिरा मावग्रायानो सासे सानैल'सै मालाय दानिया बुरजा मोनो होननानै दिल्ली मुम्बाइआवसो थांसै फै फिसा नोमाया हारसिं जागोन आफा आइखौ डक्टरनाव खनसे लांबावनि नामा लांनोथ' हागौमोन फिसा नाथाय डक्टरानो गामिनि मानसिफोराबो गोबां डेभेलप जाबाय Mama आंथ' गामिनि गासैबो बेबायदि सानफ्रोमबो मोसाङो गोदो नङामोनबो दासो जाबाय cut बिदिखौ बाहायलां कमेडिखौसो मोजां मोनो आं नंगौथ' आरो बेनिखायनो जोंबो कमेडिसो गाहाम मोनखायो नोंसोरनो कमेडिल'सो नांगोना कमेडिया दसे एन्जयनि थाखायल'सो आयै मा जाखो आयै आयै मा जाखो जेरै फिसौखौ बुंलांनायबा हामगौमोन बिमा गोसो दबथानो बिमा गोसो दबथा जोबोद नायनो लुबैदों फिसाफोरखौ बिमा
गोसोखौ बिमा फिसा आं दानो लानानै नों मोजाङै ल' आयै सफैबाय फिसाफोर बै फिसाफोर जागोन फिसौ जागोन बिहामजो फै फिसौ नोंबैनि हालोदा मोजां नङा सिङाव फै जों नोंखौ लांगासिनो दं सिखारा बै सिखार आयै नों सिखारनानै जाब्ला उनि देजोफोरखौ जोङो नागिरो आयै जाबिमा फिसौआ अननानै लाबोनाय सिखारदो आयै जोंखौ निमाहा होदो आबै जोंनियाव माला थांगोन नोङो? 당신은 피어 다음으로 하시나시 이난 동물들이면은 이분이 시대이가 뭐 끝나지나 해내실래 소장이 됐어 ayah nang kene marah 어 tadi 비하면서 yang tadi sila ayo 한 비하면서 내 있으라나 jangan ayo ayo 이마 이마 아예 마스카는 시간다 아예 내가 나도 시원하긴 하지 아예 시간다 아예 마스카 아니야 아예 시간다 내가 시원하긴 하지 아예 시간다 마스카 아예 시간다 아예 시간다 아예 시간다 아예 내가 시간다 아예 시간다